aboni pore election ka bubagrana chongkha ana basaramani pore jiti phaimani pore bo जों साइमानो चिनी ताबुगो मानथाय जे तंगमानि जों ताबुगो मायाखौ आबुंखा ग्रेटर टिप्रालेण्ड जों एनजिअ नि सिमि सामुंताय फाइमानि टिप्रा मथागा हामानि परे चिनी काइसानो दिमान तंगमानि अ दिमानुखा ग्रेटर टिप्रालेण्ड अ ग्रेटर टिप्रालेण्ड माया साक चिनी चोबा चलिनाय चिनी चोबा मा खैनाय चिनी दफानो जों बुसकांगा तलांनानि बागै जों यूनिटी मा तंगनाय तिनियो बेलायखिनो दुखु नांगो आनी कन्स्टिट्युएन्सियो आं नायखाय चिनी एरियागो जे तंगनाय चिनी तिप्रासाराव तंगनाय गोबां मा जागागो ताबुबो तै गरै स्कुल नो तंगमानि स्कुल नोगो टीचार गरै स्कुल नो गबाय अबना सोनामनानि बागै तिनियो स्टेट गभर्नमेन्ट जोंनो रां रहजा गया इभेन नरम नुगै मानका चिनी एडीसी एरियागो जे टीचर तंगनाय जे कर्मचारी तंगनाय बरंनो बेतन पर्यन्त रयाखलाय तंगमानि अबनि बागै जों ताबो चिनि मानथायनो साननानि बागै अबनि बागैनो ग्रेटर टिप्रालेण्ड नांगौ ताखुते बुकुग्र अ ग्रेटर टिप्रालेण्ड मायासो अ ग्रेटर टिप्रालेण्डनि चोबा खलायनानि बागै जों जत थानसा हिनि सामाबाय उया थानसानि सामुमा फुनुंनाय अब नों आं जुदि थानसा खलायै चिनि चोबा जुदि ग्राक लेखाय चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड केबो कासुक माया ताखुते बुकुग्र तिनि मा सावो तिनि आं दुखु नाङो जेफ्रुगो आनि एरियागो थाङो तिनियो मा सानाय बिलुनिया हाई एरियागो आनि जागा क्लाय दङो अ जागा थांमानि प्रथम जखन फिल खलायनि थाङो अ जागा आं नुखा चिनि तिप्रासानि एरियानि चिनि तिप्रासानि नुगो आसुगै बुइनि दफा खातसागो आसुगै चुवाक नङै दङो जोंनो सावो नरक अरनि थांदि नरक जदि अरनि थाङि आंखाय जों सारिगो बुजांनाय चिनि हाबो दङै जों सासन खायजागो बुइनि दफा बाय ताखुताय बुकुग्र बेलायखे मकलि मुक्ति क्लायो आबनि बागैनो जों ग्रेटर टिप्रालेण्ड नांगौ चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड माया सा जों चिनि हा चिनि दफानि बागै जों थैरनि नांनाय चिनि बुबाग्रा सावो थैरनि नाङिया थानसा दंखाय चिनि जाति दफा मोथां जागनाय आं सावो जोंबो नांखा हांखाय थैफोरा रयमानो किन्तु चिनि दफाना फैला मोथांनि नांनाय चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड जों अचबाना जों साक्सेस खलाय फुलुंनाय ताखुते बुकुग्र चिनियो बेलायखा हामबाय चिनि एमएलएस रक जेबाबे विधान सभागो थाङै तिनियो चिनि ग्रेटर टिप्रालेण्डनि कक सामानि अबहाय सारा त्रिपुरा राज्यगो फार्स्ट टाइम जों नुगो जे एमएलएस रक चिनि दफानि बागै सामुं ताङै दङ अबबायनो जों प्राउड मावनाय ताखुते बुकुग्र अबनि बागै चिनि बखागो बेलायखे तंथो फायो चिनि बखागो एनार्जेटिक फायो बरक हाय बरक तंग बागैनो जों वानसुगो जे 13 जन एमएलए तंनाय अब जों गुबै गुबैनो एमएलए हनि चङै मानखा हनि खाख्लायो अब सिमिया तिनियो चिनि एमडीसी जारा तंनाय चिनि ईएम जारा तंनाय जोंबो माहायकिनो सामुं ताङै फार्स्ट अधिवेशन जों ग्रेटर टिप्रालेण्ड रेजुलेशन पास खालाय हरो ताखुते बुकुग्र अबनि बागैनो चिनि सीएम तै चिनि महाराष्ट्र जों बेलायखेनो खातं थगो चिनि महाराष्ट्रनि नेतृत्वे जों जे ग्रेटर टिप्रालेण्ड रेजुलेशन पास खालायमानि अब चिनि बागै बेलायखे गाहाम एवं आं मानसुगो जों जदि थानसा जदि तङै मानखा हांखाय चिनि बुबाग्रानि बिसिंतिनो जों वाइसा चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड सोराङै फुनुंमानाय ताखुते बुकुग्र अबनि बागै जों यूनिटी मा तंनाय अबनि बागै जों थानसा मा तंनाय अ थानसानो सोबायनानि बागै गोबां मा बरक जोंनो तिनि बिभ्रान्त खालायनि नायनाय अ थानसानो सोबायनानि बागै जोंनो विभिन्न रकम प्रलोभन फुरुंनि नायनाय ताखुते बुकुग्र अबबाय जों कुनु दिन पाइजांनाय बर गया ताखुते बुकुग्र चिनि हा चिनि शासन जत दिन खलायमाया तत दिन पर्यन्त जों बुबाग्रानि लगे तंनाय आं नरमनो कग्रगो नरम बुबाग्रानि लगे मा तंनाय ताखुते बुकुग्र अबहायके जों सिमाय मा तांनाय तिनियो मा सावो तिनियो चिनि दफानि बागै गोबां मा बरक तिनि हामिया साया खलायनानि बागै चिनि दफानो एरें खलायनानि बागै गोबां मा बरक साइतबै दङ अबबाय सिमिया चिनि हा चिनि आफा चिनि आमा जे जोंनो हा रय खालाममानि अ हा चिनि हा
अ हानो जों केबोनि थानि याफोरि रय मांला चिनि हा चिनि शासन खलायासा जों बुबाग्रानि लगे तंनाय चिनि बुबाग्रासे चिनो अ हा चिनि हाना सनामै कलांनाय होनि आनि बिश्वास दङो ताखुते बुग्र तिनियो बेलाखेनो जों तंथंनानि जरा जे फार्स्ट टाइम चिनि अ त्रिपुरा राज्यको जों 13 जन एमएलए लावै अपोजिशन लिडार हिसाबै जों सामुं ताङै मानो एवं चिनि अ त्रिपुरा राज्यको चिनि एडीसी चिनि यागो दङो अबनि बागै जततुक जों सामुं खालायमान जों नरंनि बागै खालायनाय एकजन लिडार यां लिडार हिसाबै नरंनो आं सानाय इलेक्टेड आनि जे टपिक दंमानि अ टपिक ओंखा जे यां लिडार जे इलेक्टेड बट बिनि जे सामुं अब बिनि तामो आनि सामुं एवं जारा यां लिडार दंनाय बरंनि सामुंखा चिनि दफानि बरर चिनि जे यां जेनारेशन दंनाय चिनि यां जेनारेशन तामनाय चिनि हा चिनि शासन जों नाय नाबले चिनि जारा यां जेनारेशन दंनाय अ चिनि हा चिनि शासन खलायासा जों जे इलेक्टेड मेम्बार दंनाय जों जतबो थानसा मा दंनाय जों थानसा खलायै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों स्नामलायनाय ताखुते बुग्र अबनि बागै चिनि जों जतबो जों थानसा जों यूनिटी मा दंनाय जों जतदिन थानसा दं ततदिन जोंनो केबो सबाय मैया जतदिन जों थानसा खलाय फुनुमान केबो जोंनो उकुलुगो कसमैया अबनि बागै जों ताबो थानसा खलाय दंमोन बिसिंतिनो चिनि हा चिनि शासन जों मानिनाय दं ताखुते बुग्र अ चिनि हा चिनि शासन स्नामनानि बागै ग्रेटर त्रिपुरा लेन्ड हायाखाबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रियासा जों बुबाग्रानि लगे तंनाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रियासा जों बुबाग्रानि अचबागा तंनाय जों जतबो पाल खलायै थानसानि बार्ता जों मारनाय दिनियो बीजेपी जत साथों सबका साथ सबका विकास पना साथों जों नुखा चिनि एडीसीओ चिनि पूर्व वक्ता गोबां मासायिक्लाहा जे चिनि ताबुक जे बाजेट दंमानि सबका साथ सबका विकास होमानि चिनि एडीसी एलाकाओ ओनली 2% जोंनो रोजागो डेभलपमेन्ट फान्ड अबनि सबका साथ सबका विकास अबनि बागै जों आन्दोलन मा खालायनाय दिनियो चिनि आमानि कक बुरक जे सानाय जों सायो जे चिनि रोमान स्क्रिप्ट नांगो जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइखांखाय चिनि कक थाइनो जों सुइमानो गाहाम खालाय जों परिमानो अबनसे चिनि कक थाइनो से डिसाइड खालायनाय बुइनि दफा देसेनो डिसाइड खालायनाय अबनि बागै जों आन्दोलन खालायमानि चिनि टीआईएसएफ जेबाबे आन्दोलन खालायमानि बिसिंतै बरमनो जेबाबे अत्याचार खालायमानि चिनि हाबो दङै